मोनफ्रोमबो हाबाफारियावनो मोनसे सम आरो थासारि थायो। सोमावसारनायनि समाव जेरैबायदि मोनसे क्रुसियेल दु अर दायनि मोनसे सिटुवेसनमोन, बा बिनि समाधाना माब्ला जागोन, बोरै जागोन, बेबो मोनसे क्रुसियेल आरो मोनसे खोब माने सिरियास मोनसे थासारिमोन। आरो हारिनि थाखाय निस्थाबानै, हारिनि थाखाय बयबो गावखौ बावसोमदों। 5000 जोंनि बर' जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जाबाय, गोबाङा नोरजिया जाबाय, गोबाङा लावथि बिखुङाव माने बजबनानै लानांबाय, गोबाङा माने जिनाहारि जाबाय, गोबाङा दाबो गुलि हाबनानै दङ। दा बेबायदि क्रुसियेल सिटुवेसननिफ्राय जोङो फैयै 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 टेबोलाव भारत सरकारजों नेग'सियेसन जों खेबथाम खालामबाय, 93आव, 2003आव आरो दा 2020आव। दा नेग'सियेसन खालामनायनि सिगांनि पार्टआ जेसेबां दु अर दायनि सिटुवेसन क्रुसियेल, आफ्टार नेग'सियेसन बे एकर्डखौ मावफुंनायनि बेलायावबो बे सेम सिटुवेसन। बेयाव लाइफ एन्ड डेथनि थासारि गैयाब्लाबो बेखौ मावफुंनानै बास्तबाव बास्तबमुखि रायजो राजाया लुबैनाय, हारिया लुबैनाय बेखौ मोनफुंहोनांगौआसो मेइन एजेन्डा। दा बेखायनो एकर्ड खालामनाया, बुजा बुजि खालामनाया, सलुसन खालामनाया जेसेबां गोब्राब टाफ, बेबायदिनो सुक्तिनि दफा मावफुंनायाबो टाफ। गोबां माखासे सुक्तिफोर दङ अल अभार इण्डियाआव, सा सानजा भारतआव, इभेन माने आसाम एकर्ड दिनै गोलाव समसिम बेफोरो इमप्लिमेन्ट जानायाव माखासे जादों, माखासे आद्रा जानानै थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनाय जिरायनाय गैयालासेनो मालाबा जोङो दिल्लीयाव, मालाबा दिसपुराव, मालाबा जोंनि गेजेराव हमवर्क खालामनायनि बेलायाव, सरकारखौ नारसिननायनि बेलायाव, सरकारखौ बाध्य खालामनायनि बेलायाव जोंनि जि फुल टिम दङ एबसुनि आरो जायफोर सिगनेटरि टिमफोर दङ, जोङो मालाबाबो बेखौ लेहेम खालायाखै, खम खालायाखै। दा बेखायनो बेफोर गोखा गोदै गुदुं गुसु थासारिया थागोन। जोंनि जि डिटारमिनेसन, जोंनि जि थांखिया जाबाय टाइम बाउन्ड एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ, जेलाव थानाय NDB बिथांमोना लांदां अख्राङाव फैनांगौ, केसआ उइद्र' जानांगौ, इनस्टिटिउसना एस्टाब्लिश जानांगौ। माखासे इनस्टिटिउसननि दा एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेला ओंखारबाय आरो बावैसो बासबारियाव जि 300 कौटि थाखानि मिनिस्ट्रि अफ रेलवे डिपार्टमेन्टआ बेयाव रेलनि कच माने वेगन फेक्ट्रि गायसननायनि थाखाय माने रां एलटमेन्ट होदों आरो लेन्डनि क्लियारेन्सखौ BTR सरकारनिफ्राय बिथांमोना बिदों। दा बेखायनो बेफोर मोनसे मोनसे ग्रेट एचिभमेन्ट आरो लासै लासै बेफोर जागोन, खारन इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टआ सानसेनो जाया। 50 बोसोराव बर' हारिया जिर'मोन आरो 75 बोसोर इण्डियान इन्डिपेन्डेन्सआव जोंनि क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि बा बै समनि गवालपारा डिस्ट्रिक्ट जि जाया मानो बे ओनसोलफोरा बिराद मोनसे आन्डार डेभेलप, रिम'ट आरो कुनु माने इनफ्रास्ट्राकचार गैयामोन, लामा दालां जेबो गैयामोन। खिन्थु दिनै लासै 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 बिनि खामानिया जादों, बे सानसेनो जानानै फैया। आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ Rome was not build in a day, र'मा सानसेनो जायाखै। दा बेखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव एबसुनि जि अबजेक्टिभ डिटारमिनेसन एजेन्डा, जोङो एक बिन्दोबो दोरोदा। सरकारा बाध्य टाइम बाउन्ड कमिटमेन्ट मथे खामानि मावनांगोन आरो फैबाय थानाय एक मासनि गेजेराव नैबे एकर्डनि मोनसे आयेनारि मर्यादा जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बेनि थाखाय जों इसिङाव बायजोआव जे खामानि मावनांगौ दङ मावगासिनो दङ। दा बेखायनो बयखौबो नैबे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि हारि दानायनि जि चेतना, जि जातीय सत्ता, बेखौ दिन्थिफैनो थाखाय बा बेखौ हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों जोंखौ मदद होफैनो थाखाय जों खावलायबाय।